आंनि अनजाग्रा लोगोफोर, गिदिरब्लाबो फिसाब्लाबो पापआ पापखा। इसोरा माब्लाबाबो बेखौ लुबैया। जेब्ला मारिया थेरेसा गरतिया बे संसाराव दङमोन, बियो ओरैबादि बुङोमोन, इसोरनि सिगाङाव पाप खालामनायनि अनगायै, इसोरखौ दुखु होनायनि अनगायै नांगौब्ला आङो 1000 बार थैगोन। बेबादि होननानै मारिया थेरेसा गरतिया फोरमायोमोन। मारिया थेरेसा गरतिया सासे इटालियान आयथा सिख्लामोन। बियो 1890 सनाव जोनोम मोनो। जेब्ला बियो 9 बोसोरल'मोन, बे समावनो बिनि आंगो बिफाया रुंसारि जानानै थाङो आरो बियो मोनसे खेथि खालामग्रा, आबाद खालामग्रा न'खराव जोनोम मोनदोंमोन। दा बेनिखायनो सानसेखालि जेब्ला बिनि न'खरनि मानसिफ्रा फोथार फारसे खामानि मावनो थांजोबो, बे समाव बियो हारसिङै न' नेनो थाखाय न'आव थालांदोंमोन। बे समावनो खाथिनि सासे सेंग्रा, 20 बोसोरनि सेंग्रा आलेक्जेन्द्र होननाय सेंग्राया सिरि सिरि बिखौ नोजोर होखोमाबाय थायोमोन आरो बे खाबुखौ लानानै मारिया थेरेसा गरतिजों पाप खालामनो थाखाय बियो फाव फान्दायदोंमोन। बियो न'आव फैबाय आरो बेखौ जर जुलुमै बुद्रुनानै बिसनायाव लांनानै मारिया थेरेसा गरतिजों पाप खालामनो सानदोंमोन। नाथाय मारिया थेरेसा गरतिया माब्लाबाबो गावखौनो गथायनानै होआखै। दा गावखौनो गथायनानै होयैलाय आलेक्जेन्द्रआ जोबोद रागा जोंनानै मारिया थेरेसा गरतिखौ 14 बार सुग्लिनानै बेखौ दोनबाय आरो बियो ओरैबादि गाज्रियै जखम जाबाय, थैहांहां जाबाय आरो जेब्ला न'नि मानसिफ्रा फैनानै नुफैयो, बियो थैहांहां जाबायमोन। बेखौ हाखु दाखु हस्पिटालाव लांबाय आरो बियो अखानायै हस्पिटालाव जोबथा हां लाबाय। आंनि अनजाग्रा लोगोफोर, बेबादियैनो मारिया थेरेसा गरतिया गावनि जिउखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय इसोरखौ दुखु होनो गोसो गैयैखाय बियो गावनि जिउखौनो बियो गथायबाय। अब्ला नायदो, जोंनि गेजेरावबो सोरबाफोर बेबादि साहसबान बेबादि दङ नामा? निस्सय दङ। आरो जुदि जोंनि गेजेराव बेबादि पापआ फैयोब्ला आरो सैताना मोदाइया बुरखायोब्ला, जोंबो नैबे गोथार मारिया थेरेसा गरति बादि जानांगोन, साहस जानांगोन आरो जोंबो गोथार मारिया थेरेसा बादि जोंबो होननो हानांगोन, पापखौ खालामनायनि अनगायै, इसोरखौ दुखु होनायनि अनगायै नांगौब्ला आङो 1000 बार थैगोन। दा बिनिखायनो फैदो आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जों गोथौयै सानदिनि आरो जुदि बेफोरबादि पापआ फैयोब्ला जोंबो पापखौ नाङा, आंबो खालामा, आंबो नांगौबा 1000 बार थैगोन होननानै मारिया थेरेसा गरति बादि जोङो जादेनि। आरो खेबसेबाव खुलुमबाय, गोजोनथोंसै आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै।